रायजो राजाफोरखौ आं खावलायदों शान्तिनि थाखाय जौगासारनायनि थाखाय आरो भबिष्यत जोङो जि प्रजन्म फैदों बिसोरनि मोजांनि थाखाय बिपिएफ दलनो माने भट होनांगौ रायजो राजाफ्रा खारन जोङो शान्ति लाबोनांगोन उन्नति लाबोनांगोन आरो भबिष्यत प्रजन्मखौ जोङो गर होनांगोन रांखान्थि भाबै बिसोरखौ जोङो जौगासार लाबोनांगोन बेनि थाखाय जोङो बिपिएफ हान्जाया गोदोनिफ्रायनो बुंबोगासिनो दं जोङो शान्तिनि जौगानायनि जों खामानि मावगोन ओमफ्राय बेनि थाखाय हाग्रामा महिलारिखौ आरोबाव 77 बारनि थाखाय ब्रैथि खेबनि थाखायबो रायजोफ्रा सरकार खालामनो थाखाय सुबिदा होगोन आं बेखौ आसा खालामनाय जाबाय फैगोन इलेक्सनाव ओरैनो सोरदो कन्टेस्ट जागोन बायदि दासिम जेबोआनो गैया दै बिर'धि पार्टिनि जेबो गैया दासिम दा ओंखायनो बेसेबां भट मोननानै देरहागोन आङो 30 प्लास उदालगुरि जिल्लायाव बिपिएफनिफ्राय गासैबो बिजाथिया देरहालांनो यास सम्भाबना दङ गासिबो 10थायाव 10थाबो देरहाजोबगोन जोङो गासिबो